रुपहि हालामनि मदनगुरि आरो लाहुरिपारा लामानि गोबाय गिजि दालां लामाया रायजोफोरखौ गोबां जेंनायाव दोनदों। बाक्सा जिल्लानि सिङाव थानाय मदनगुरि, लाहुरिपारा, गोथैबारि, दावराइबारि बे दरब्रै गामिफ्रा लामा दालांनि गाज्रि थासारिजों भुगिनांदों। सरकारनि मिजिङाव थायालासे दिनै आखाइ आखाइ सिखा रुवा बायदि लानानै बे हान्थिग्रा लामाखौ मदनगुरि आरो लाहुरिपारा रायजो राजाफ्रा फाहामदों। रायजो राजाफ्रा बुंदों बे लामानि थासारिया जोबोद गाज्रिनि जाहोनाव दैज्लां बोथोर फैब्लानो बोसोरफ्रोमबो खुरखा जाबाय थायो। जायनि जाहोनाव बे गामिनि रायजो राजाफ्रा दैज्लां बोथोर फैब्लानो बोसोराव बे लामाखौ 8-9 खेबसो फाहामथाय होनांगौ। रायजोफ्रा दुखुयै फोरमायदों 17 बोसोर बिटिसि सरकार थानाय समावबो बे लामाखौ रावबो फाहामथाय होआखै। बेनि उनाव आथिखालनि बिटिआर सरकाराबो दासिमबो बे लामानि दालांखौ नायसंफैयाखै होननानै बुंदों। लोगोसेनो दरब्रै गामिनि हान्थामेला खालामग्रा रायजो राजाफ्रा लामानि दालांखौ मोजाङै बानायनानै होनो थाखाय बिटिआर सरकारखौ खावलायदों। जोङो दिनै मदनगुरि आरो लाहुरिपारा गामि दरनैजों ज' जानानै जों बे खामानिखौ मावनाय जादों। बेसेबांबा गोबाव जाबाय बे दलङा, मथा-मथि 30 बोसोरसो जाबाय। गोदो एसे खालपार मोनदोंमोन, बे खालपारा दिनै बायलांबाय, बायस'दों जेनेबा। दा बायस'नानै जोङो बोसोराव मथा-मथि 8 बार 9 बार रायजो राजाया ज' जानानै जों बेखौ मावबायानो दं। दिनै जोङो बिटिसिआ 17 बोसोर सालायलांबाय, बेयावबो जोङो जेबो मोनासै। नै बिटिआरआबो दिनै सरकार दाबाय, बेयावबो जों जेबो दिनैसिम खबर मोनाखै। बेनिखायनो जों दा बे दलंखौ जेरैखि जायाबाबो सोरबाफोर अननानै होफैनो हायोबा बे गामि दरब्रैसोआ बिराद गोजोनगोन आरोखि। बेनि थाखायनो जोंनो बे दलंखौ नांथारगौ। मानो होनबा जोंहा हाथाय बाजार थांनाय, फरायसाफोरा थांनाय, मटर गारि खारनाय बिराद उसुबिदा जायो। बेनि थाखायनो जों बे दलंखौ एकदम गोनां आरो नांथारगौ। बे दलंखौ मोनोबा जों बे गामि दरब्रैया बिराद गोजोननाय मोनगोन। आं बेनिखौ बुंनानै जायखिजाया जोङो जिखुनु सरकारानो दाया मानो, नङा होमबा, जोङो भटखौ रायजोफ्रा होबायानो थाखायो मोजांनि थाखाय लामा सामा मोन्थों होननानै। नाथाय जोङो दिनैसिम बे लामाखौ मोननाय जायाखै, दलंखौ मोननाय जायाखै हथात। बेनिखायनो जेरैखि जाया सोरबाफोर अनोबा बे दलंखौ बानायनानै होफैनांगौ। खुलुमबाय। जोङो गामि दरब्रैयानो बे लामाजों थाबायनाय जायो। दा बे दलंखौ जोंनो नांगौ जादों। बे दलं गैयाबा जोबोद खस्थ' मोनो। जोङो सगे बाजार थांनाय, किसु खामानि मावनाय, दा आरो फरायसा गथ'फोर दङ, साइकेल लांनाय, गारि लांनाय जोबोद खस्थ'। बिनि थाखायनो जों बे दलंखौ जोंनो नांनाय जानायलाय दिनै जोङो बे गामि दरब्रैया सावरायनानै जोङो बे दलंखौ हांख्रायदों। नाथाय जोङो दा बिटिसि सरकारावबो जों मोनाखै, बिटिआर सरकारावबो जोङो मोनासै। बेनिखायनो जोंनो थाबैनो बे दलंखौ बानायना होब्ला जोंनि बे गामि दरब्रैया जोबोद गोजोननाय थागोन। दा बेनिखायनो जों बेखिनियावनो माने हास्थायबाय। दा जोंनिया बे लामाया मोनसेल', बेनिखायनो जोंनो बे दलंखौ नांथारगौ जादों। दा जोङो मावनो गोनां खामानिखौ मावनो हाया। दा बिजनेस खालामनो गोनांब्ला गारि सोनो गोनां जोंनो मोजां लामा नांगौ। बेनिखायनो दिनै जोङो अन्थाइ बाला लाबोनायावबो खस्थ'। दा गारिजों ससे लाबोनानै जोङो बेयाव बोख्लायनानै थेलाजों बारहोनो गोनां जायो। जोंहा बेवहाय किसु खामानिखौ जों मावनो हाया। गरिब न'आ न' गंसे मोनब्लाबो जोङो इथा लायनो थाङोबा जोंहा उल्था जायो। थिग बेबायदिनो बिनि खारनै जोङो बे दलंखौ जोंनो बानायना होनांगौ, जों बेखौनो हास्थायो आरो मा। थाखो जिसेआव मुं थिसननो हांखुर जानाय फरायसाफोरनि थाखाय मोनसे गोनां फोसावथाय। रौता नर्थ इस्ट पाब्लिक फरायसालिया नोंथांमोननो मोनसे गोजोनथाव खौरां लाबोदों। CBSE जों गनायथि मोननाय रौतानि मुंदांखा नर्थ इस्ट पाब्लिक स्कुलाव दायो थाखो जिसेनि मुं थिसननाया सोलिगासिनो। साइन्स आरो आर्ट्स मोन्नैबो स्ट्रिमनि थाखाय रौतानि नर्थ इस्ट पाब्लिक स्कुलाव मुं थिसननाया सोलिगासिनो। बे फरायसालियाव थाखोनि फराफारि आयदा फोरोंथायजों लोगोसेयैनो JEE, NEET, CUET, इन्जिनियारिं, मेडिकेल एन्ट्रेन्स आनजादनि थाखाय उफ्रा फोरोंथायबो होनाय जायो। बे फरायसालियाव बिजाब बाख्रि,
फरायसाफोरनि थाखाय हस्टेल आरो गेलेनाय मोसानाय बायदि बायदि केरिकुलार एक्टिभिटिसनि सुबिदा दं गोसो गुदुं फरायसाफोरा दिनैनो दानो नैबे मबाइल नम्बर 8638605769 नङाब्ला 9435184298 आव थोंजों सोलाद लानो हागोन